सिबाय दिनै आं मिडियानि सिगां फैमानि ओंखा उनाव जे लाइथांहाय फुजानि सिगां नियाखायबा फुजानि परेव सेप्टेम्बर अक्ट'बरनि सिबि हेजामारा आर्मी ब्लक नि चिनी 21टा बिसिओ जे रेगानि साउंड थारमानि কোনো বিসিও 20 दिन কোনো বিসিও 10 दिन তাও জরা কোনো পেমেন্ট जाया बनि बागै जों वाइनि वाइ बार न जों भिडिअ तार ताइ एसडीएम रंनो जों बार साका बराव रिनाय हिनि सामानि यागुलो फानो तिनि प्राय 6 मास सेप्टेम्बर अक्टोबर नवेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय 6 मास दं दाउ पर्यन्त रेगानि कोनो पेमेन्ट जाया बनि बागै जों जत बिसिनि दिनै मनिटरिं कमिटि ताइ दिनै त्रिपुरा मथारि जत वारियार्स TWF YTF जों जतन थानसा खालायो जों रेगानि डिमान्ड नति खाना जत बिसिओनो जों नाखाखाय आबनि खादुमानि हाय प्रतिबाद जों 2 घन्टा থেকে 4 घन्टा जों तालारनाय 11टा सिमिसिम तालारनाय आबनि परे फानो जुदि न्यांखाय बुसकांनि 6 नवेम्बर 6 फेब्रुवारि 6 तारिख फेब्रुवारिआव जों लामा कासनाय खवाइसमुनि तुई राजा आयें सिमना जों जत आबो लामा कासुमानि लगे लगे जों ब्लगआव जों आदिनो तालारनाय जतक्षण पर्यन्त सिनि रेगानि बिल लिरनायनि तारिख जों माया सागजरा जों सिनि आज जबा जों जानाय तामनि होमबा जों साइमानो ताउतै जरा रग सिनि गोबांमा पारा हामसायनि बरलुकुर मासाया मानिया रां पुसा गरै सरायरंनि परीक्षार ताउ बुसकांगो 16 तारिख सिमिसिम जेंनाय खाता कलम गोबांमा रां पुसा दरकार नांगौ कताल काम तो दुरेर था गोसाम सिताव जे खाइमानि पर्यन्त रां मायांखाय अब बायनाय बनि बागै दाक्ति आईपीएफटी बीजेपी सरकार सिनियो रेगानि रांनो रेनानि थं रियाखाय चिनि चबा जों ताव कतर फ्लायनाय आबनि बागै जत लुकुरबनो बुसकांनि 6 तारिख मंगलबार जों 10 तारिख सिमी जों खवाय सुबुलसिं खवाय रूट जों आबनो जों रूट ब्लक खायनाय जों जेकुनु मूल्य आबनो जों नाहना नांनाय सिनि आबो सिनि अधिकार आबनो जत्तन गामि आमचनि सिनि ताकुके बुखुक लिडार सोंगां कयनामसंगो जत्तन साख्लाय रिबायदि जत्तन फायलायदि निनि मानथायनि बागै जों आदिनो लामा गासलायनाय गासैबो बिसिओ सिनाय प्रत्येक बिसिनि अफिसाव जत बिसिनि अफिसाव जों 2 घन्टा अथवा 4 घन्टा जों तालारनाय आबोगा प्रतिबाद माने खादुमानि फुरुमानि आबनि परे जदि ब्लक अफिस बा भिडिअनि बिसिंतै नियाखाबा एसडीएम बिसिंतै जदि बरनो कवरि खानखाय जों हयतो लामा गासुया पान्तमि मानो आबनि बिसिंनाव जेसाखाय पानो अ कयेक दिन बिसिङाव जोंनो सिनि रांनि पेमेन्ट जोंनो व्यवस्था खालामनाय अबश्य सिनि मूल दाबि एवं सिनि क